खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय धुपधारा बिकालि फरायसालिमानि बर' बिफाननि गाहाय आरो BKWACनि मावफुं सोद्रोमा अमिय कुमार बसुमतारीनि अनजालि बिसि डक्टर सम्पाबती खाख्लारिया रुंसारि जाबाय। बिथाङा ब्रेन टिउमार जानायनि जाहोनाव गुवाहाटी नोगोरमानि हेल्थ सिटी हस्पिटालाव अपारेशन खालामजादोंमोन, नाथाय मैया बे देहा फाहामसालियावनो जोबथाहांबोयो। बिथाङा आइजो अनसाय आफादनि सासे गोख्रों मावथि आरो समाज सिबियारि सुबुंमोन। लोगोसे बर' माहारियारि आफादफोरजों थाफानानै बर' माहारियाव गोबां बिहोमा होलांबाय। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायनि जाहोनाव बर' हारियाव सासे गोख्रों सुबुंथियारि आइजोखौ बर' हारिया खोमानानै लानो नांबाय। मोनसे गोजोनथाव रादाब। जरहाट स्टेडियामाव खुंफुंजानाय 52थि ATP एसिल फुटबल टुर्नामेन्ट फाइनाल बादायलायनाया मरियानि साब स्पर्ट्स एसोसिएशननि हेंथायै इउनाइटेड चिरांदुवार FCआ गेलेनायाव इउनाइटेड चिरांदुवार FCआ 2 गलाव देरहासार जायो। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि बेरफुसार बिबुंथि। आं बुंखादों हाग्रामा महिलारि बिथाङा मुसलपुराव दावदै गला जानो फैगोन आरो गमामायैनो बिथाङा दावदै गलाखौ जानानै थांबाय। आं होनदों सोरबा मुसलपुर समस्तिनि आं BPF होननानै लानो हायोब्ला 700 मानसि ओंखारोब्ला आङो UPPL दोलोनिफ्राय रिजाइन होगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय गमामायैनो दिनै सासेबो सुबुङा मुसलपुरनि गैया। दुनियानि बायजोनि मानसि लाबोथिंनानै बहाबा खाथि खालानि रायजो राजाखौ बुथुमनानै लाबोनानै मुसलपुर समस्तियाव जनानै आनाब सानाब बुखिथिंगासिनो। सासे एथ' गेदेर सुबुं जायखौ BTCनि बारग' गाहाय होननानै बुङो, बिथांखौ दिनै मुसलपुरनि मानसिफ्रा मुगैथारनानै रिसिभ खालामनो थाखाय मानसि नुजानायखौ नुनो मोनाखै होनना। फारसेथिं राकेश ब्रह्म बिथांनि सायाव खौरांगिरिफ्रा सोंथि खालामनायाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो दि आङो बे बुरबकनि कुइसन आनसार होआ, बेखौ आनसार होग्रा बेलेग मानसि दङ, बेजों रायलायनो आं समाया, बेजों रायलायनो बेलेग मानसि दंखायो होनना हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथियो। गोसो थोनाय सेंग्रानि ब्लेकमेलिं खालामनायनि थाखाय बर' सिख्लाया दलें लगायना गावनि जिउखौ फोजोबना लादों। बे जाथाया जादों नलबारि जिल्लानि माकुल मुवानि 2 नं नारुवायाव। नों गोजोनै थादो, जेसेबां फट' बिलाइनो गोसो बिलाइबाय था, आं आरो गैला होननानै बर' रावजों जोबथा मेसेज हरना गावनि जिउखौ फोजोबना लायो देवालि सरगियारि मुंनि सासे बर' सिख्लाया। देवालि सरगियारिया बरखेत्री फरायसालिमानि फरायसुलिमोन। गोसो थोनाय सेंग्राया थांनाय माखासे साननिफ्रायनो ब्लेकमेलिं खालामना सिगि सुख' खालामबोदोंमोन सिख्लाखौ। सिख्लानि बिमाया फोरमायनाय बादिब्ला देवालि सरगियारिया मोजां मोननाय सेंग्राजों हाबा जाया होनना बुंनायनि थाखाय माखासे फट' भाइरेल खालामनायनि सिगि सुख' खालामबोदोंमोन सेंग्राया। सिख्लानि नखरा गोसो थोनाय सेंग्राखौ साजा होनो दाबि दैखाङो। बर' बिजोंनि थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ आसाम सरकारा गुबुन बिजोंफोराव इंराजि बिजोंजों फोरोंनो थांखि लानाय बादिनो बर' बिजोङावबो इंराजि फोरोंनो थाखाय इंराजि बिजोंनि बिजाब फरायसालिफोराव दैथायहरदोंमोन। बेनि हेंथायैनो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा बर'नि गुबुन गुबुन आफादफोरखौ लानानै थांनाय 11 एप्रिलाव आसाम नाङैनो 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लानायखौ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रानज पेगु बिथाङा लाइजामनि गेजेरजों धरनाखौ दोनथ'नानै सावरायनानै जेंनाखौ सुस्रांनायनि खोथा हरनाय लेखायै दोनथ'नायबो जादोंमोन। बेखौनो मैया दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, अल आसाम बर' गुदि फोरोंगिरि गौथुम आरो दुलाराय बर' हारिमु आफाद जथायै सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रानज पेगुजों 2 घन्टानिबो बांसिन सम गुवारै सावरायलायो। बे सावरायनायाव थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बर' बिजोङावनो फोरोंफिननाय आरो फरायनो हानाय 3 रावारि खोन्दो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा, कलेजफोरनि जेंना, गुदि फरायसालियाव फोरोंगिरि गैया आरो लाथिख' फोरोंगिरि थानाय फरायसालि बायदिनि सोमोन्दै गुवारै सावरायलायनाय जायो। गासिबो जेंनाफोरनि सायाव गुवारै सावरायनानै जेंनाखौ खम समनि गेजेरावनो सुस्रांनो थाखाय फिन बोहैथि दाननि फैगौ 24 एप्रिल खालाराव सावरायफिननो थाखाय बर'नि माहारियारि आफादफोर आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रानज पेगुनि गेजेराव जयै थांखि लाबावनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।